नरजतन साइबार थानाय 20 तारिख एप्रिल 2021 नि सिमिं जे मियाद पाइजाक चिनि बिसि इलेक्शन नि मियाद पायै बिसाकाना नायतमनि फिया चिनि राज्य सरकार चिनि अमो कुनु पदक्षेप ना हाया फिया जोंनुखा आगुलि हाय जागारागो चिनि जिरानि रागो जों अनेक पंचायत तुम निनि म्युनिसिपल तुम जत धरनेर এই যে ভোট नखा इलेक्शन नखा फिया चिनि एडिसाम सका ताफन भोट खालायजेन बागै जों बेलेन खा दलायजाक हाय हनै जों तिनि चिनि माननीय एसडीएम साहब नेरो फाइलेखा जों मेमोरेंडम जमारनान बागै चिनि जे बिसि इलेक्शन दाति दाति उनथुन हनै जों कोइ मुबलाय रखा जों गाहाम पजिटिव साइन माखा चिनि एसडीएम साहब साका नि बो फाइनाय सालनि बिसिगनो बचनो खबर नाय गोसो जरते आगुखा आगुया अमन्ति बचनो साहरनाय साका जों बेले पजिटिव साइन मागै बनो पाइपले हामबाय मायाफा या फिया बो साइटोंनाय हिसाका बबोसो जरते साइटोक जों बनुकनाय जों सुदु अरो सिमिया सिनि मुभमेन्ट तिनि बाय थाकनाय हमति कया जों बिसि इलेक्शन नि यासा चिनि जे मुभमेन्ट बिसि इलेक्शन बागै जों यास कबा जों साइटोंनाय केबो नाखै जों केबो जों सबो कतर खायनाय ताके बिसि इलेक्शन नि याखाय चिनि जे चिनि कामियाम सायो जे माथाय सकताय जे ताबुक जों मोरानै दंमानि जों जे माथाय थाव उजा दंमानि बा फेमिलि उजा दंमानि आमो जों मायाखाय चिनि तिब्रा सारक जे चुगेन बि चुसुया के बिगर खानाय गया हनै जों खा सयलि आंगै जों तिनो मेमोरेंडम रना माबा माफा
지니 부바 그라니 무트 아워 따뜻라이 시튼 지니 부바 그라니 이마 지니 무탕 시튼 주노 팔리잖아요 낙띵너 범어를 칸크 주노 탕들이 땅나요 노파니 스라이 몽랑크 지니 부바 그라니 무트 Commission Rocker kaisa sing warning hake runan bage hayo election cholia kai sing bajong nai je high court ni doglam no khulukna ni bage thano sing bajong mangnai takukte bubukso o jaga phaijak jotto borok rok no blai ke habai maru tamni kai nong ni du khumbo samong tongsepe baksa office o samong tongsepe thano norok singbai phaimanjak khaikya diprasani fighting.